नैबे समावहाय आङो निउस 24 बड'लेण्डआ नैबे NDFB नि जा केम्प बे केम्पआव दंफायो आरो बेयावहाय आङो बावैसो सुक्ति खालामनानै फैनाय बिथां NDFB नि सार गबिन्द बसुमतारी बिथांखौ लोगो मोनदों। दा बे समाव गबिन्द बसुमतारी सारनि खाथियाव थांनानै सुक्तिनि बागै आरो बर' रायजोनि बागै आरो एरिया एक्सटेनसननि बागै फंनैसो बुंनो थाखाय थांनाय जानुवारि दाननि 27 तारिखखालि भारत सरकार असम सरकार बर'फोरनि जे नांग्रा हान्जा जेरावहाय NDFB साब्लाफोर फरायग्राफोर लोगोसे इउनियन आरो UBPR बे मोनबा मोनसे गोरोबथा खालामो आरो बे गोरोबथाया बर'फोरनि थाखाय थामथि गोरोबथा मानोना मोनसे जादोंमोन जायनि गेजेरजों BSA मोनसे बेबस्था होनाय जादोंमोन। बेनि उनाव 2003 मायथाइयाव मोनसे सेकेन्ड टाइम गोरोबथा जादोंमोन जाय गोरोबथाखौ BLT नि दैदेन एबा सुक्ति खालामनानै BTC लाबोदोंमोन आरो 27 तारिखनि जि गोरोबथा बियो बर'फोरनि थाखाय थामथि मोनसे गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों BTC बे बेबस्थाखौ फोजोबनानै मोनसे गोदान बेबस्था खालामनो गोनां बे जाबाय BTR बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बेहाय बे थामथि सुक्तिया बर'फोरनि थाखाय लोगोसे बर'लेण्ड ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बे गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि थाखायनो शान्तिनि सुक्ति आरो मोनसे जौगानायनि सुक्ति। कारण बे सुक्तियाव ब्रड बेस्ड मोनसे कम्प्रिहेन्सिभ सुक्ति जेरावहाय बर'नि नांग्रा हान्जाफोरखौ इनक्लुड खालामजोबनाय जादों आरो बे गोरोबथानि जि बेबस्थाफोर बे गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौनो बजबना लानानै जौगानाय हाबाफारि मावनायनि थाखाय मोनसे बेबस्था होनाय जादों। लोगोसे बर'लेण्डनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर'फोर आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोर बैफोरखौ लानानै मोनसे बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनि मोनसे बेबस्था लानाय जादों आरो बे काउन्सिला खिन्थु आसाम एसेम्ब्लिनि दानाय जागोन स्टेट एक्टनि मथे दानाय जागोन आरो बेनिखायनो बे बेबस्था खालामनायनि सिगां जिहेतु BTC बेयाव थानाय बर'फोर आरो BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे फारागखौ जों नुदोंमोन खिन्थु थामथि गोरोबथानि उनाव बाहेरायाव थानाय बर'फोर आरो बर'लेण्डनि सिङाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे लिंक फैबाय आरो बे मोननैबो बेबस्थाखौ नोजोर होनो थाखाय मोनसे एडभाइजारि कमिटि दानायनि बेबस्था सरकारा खालामदों जेरावहाय बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिल आरो बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया रिजन बिनि बे सोद्रोमाफोर लोगोसे स्टेट गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टार केबिनेट पर्यायनि मिनिस्टारखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जादों। कमिटियाबो मोननैबो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ नोजोर होदों सम सम लिंक खामानि मावो। बिनिफ्राय बहुतानो हयथ' दुखु खालामनो हागौ जे बर'फ्रा सेपारेट स्टेट जों बेखौनो बुंदों जे जों सेपारेट स्टेट मोनाखैबाबो मोनसे सेपारेट स्टेटआव जिखिनि बेबस्था थानांगौ बे सुक्तिनि गेजेरजों बे बेबस्था खिन्थु जिहेतु नोंथांमोना नोजोर होबा नुगोन जे दासिमबो नागालेण्ड बा मेघालय बा माबायाव अरुणाचल आरो मिज'रामफ्राव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसे मेघालयनि बाखियाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गंनै गाहाम दं मेडिकेल कलेज बेबायदि गंसेबा गंनैल' दं किसुमानाथ' गैया आरो दिनै थामथि सुक्ति खालामनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव बड'लेण्डआव सेन्ट्रेल इउनिभार्सिटियानो गंथाम जासिगोन बेनिफ्राय मेडिकेल कलेज गंथाम जासिगोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन इन्स्टिटिउसन फैसिगोन जाय इन्स्टिटिउसनफ्रा अन्तत' गुबुन गुबुन स्टेटआवनो दासिमहालागै गैया बेनिखायनो बे समावहाय जायफ्रा गाबोनो जिहेतु नोंथांमोना आरो गेदारफोरा गासैबो NDFB हान्जायानो सारेन्डार खालामनायनि मोनसे थांखि दं आरो स्टेट गभर्नमेन्टआनो बेखौ सामोन खालामदों बेयावहाय बेसेबांसो केडार आरो बेसेबांसो बिबानगिरिफोरखौ ओरैनो जोंहा NDFB हिसाबै टटेल NDFB प्रग्रेसिभ केडारफ्रा 1153 दं बेनिफ्राय
मिनि पार्टीबो लिडार हिसाबै काउन्सिल मेम्बार हिसाबै 24 दं दा बेखि टोटल जोंनि केडार दं गाबोन बिनिनो जोंनि आखायाव थानाय आर्मसफोरखौ सरकारनो समजायनायनि बाथ्रा दं आसलथे सारेन्डार नङा जोंनि आखायाव थानाय जि आर्मस जिहेतु जों भारत सरकारजों मोनसे शान्तिनि सुक्ति खालामबाय बुजाबुजिनि सुक्ति खालामबाय आरो बेबायदि हिसाबै जोंनियाव दा आर्मस थानानै गैया बे आर्मसखौनो जों सरकारनो गथायो बे सारेन्डारनि बाथ्रा फैया आसलथे आर्मसखौ जों सरकारनो गथायगोन आरो बिनि हाबाफारि गाबोन खालामदों जों एसे गोलाव सम लानो लुगैदोंमोन बेनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों थांनाय 27 दाखालि सिजफायार माबानि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहाय हम मिनिस्टारा गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन जे 30 डिसेम्बरा माबा 30 जानुवारि जिहेतु महात्मा गान्धीनि रुंसारि जानाय सान आरो बे सानखौ भारत सरकारा मोनसे गोजोन थासारि दानायनि सान हिसाबै पालन खालामो आरो हैदिनखालि बे सानखौ लानानै लोब्बा लाखिनानैनो राजघाटआव जेराव गान्धीनि समाधि दं बेवहाय भारत सरकार बे शान्ति दिवस हिसाबै पालन खालामो आरो बेनिखायनो बे सानखालिनो मोनसे शान्तिनि प्रतीक हिसाबै NDFB नि जेसेबां फेक्सन्सफोर दं बिथांमोननि माबाखौ हाथियारखौ सरकारनो समजायोब्ला समजानायनि हाबाफारिखौ लायोब्ला मोजां जागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदोंमोन आरो दिनै बिथांनि खोथा मथेनो गाबोनखौ बे हाथियार समजानाय जोंखौ लानाय जादों आरो बेखौ इनिसियेटिभखौ असम सरकारनि निजे खालामदों जों जास्ट बेयाव क'अपारेसन दा नैबे सुक्ति जानायनि बेलायावहाय दिनै बर' रायजो राजा BTRआव गोलैनाय जाखिनि सुबुं माहारिफोर बिथांमोनखौ नोंथाङा माबायदि साबायखर बावो दिनैनि जि साक्सेस 27 तारिखनि सुक्तिनि गेजेरजों जि साक्सेस जादों बेयो दुलाराय बर' फरायसा NDFB पिपल्स जंक्शन कमिटि फर बरलेण्ड मुभमेन्ट आरो UPPS बे मोनब्रै संस्थाफोरनि जे खौसेथि नाजानाय आरो बे नाजानायखौ साक्सेस खालामनायाव जों रायजो राजाफोरखौबो साबायखर होनांगोन कारण रायजो राजाफ्रा मदद होआमोनबा बे संगठननि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्राल'सो नाजाबाय थानायमोनबा सरकारा बेखौ गुरुत्त होनाय नङामोन जेरै जोंजों रायजो राजाफोर दं दा बेखायनो जों नांगौ होमब्लानो राजा लामायाव 2 लाख 1.5 लाख मानसि दिहुननो हायोमोन नांगौ होमब्लानो जों रेलवे ब्लकेट खालामनो हायोमोन नांगौ होमब्लानो जों बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै साननो गोनां जादों आरो बे गासैबो साक्सेसनि थाखाय जों संगठननि दैदेनगिरि हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाखौनो जों बिथांमोनहानो कन्ट्रिबिउसन होदों होननानै कारण बिथांमोननि थाखायसो जों साक्सेस जादों होननानै जों रायजो राजाफोरखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे जों बेखौबो बुंबावनो सानदों जे दिनैनि बे जि सुक्ति बे जिहेतु बर'फोरनि थाखायल' नङा कारण जेसेबां इन्स्टिटिउसन जों मोनगोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि NIT बेनिफ्राय UN ब्रह्मनि मुङाव जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन जे अर्गेनिक इउनिभार्सिटि जागोन जे नेरिम्स जागोन बे गासैबो अर्गानाइजेसनफ्राव गासैबो इन्स्टिटिउसनफ्राव खालि बर'फोरल' फरायनाय नङा बर'फोरल' सुबिदा मोननाय नङा बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि सुबिदा मोनगोन आनकि NIT बा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफ्रा अल इन्डिया लेभेलावसो एडमिसना जायो बेनिखायनो अल इन्डिया लेभेलनि गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि स्टुडेन्टफोर जायफोर फिट जायफोर एन्ट्रेन्सआव सेलेक्टेड जों बिथांमोनहा फरायनो मोनगोन बेनिखायनो बे गासैबो जातिनि जौगानायनि मोनसे सुक्ति आरो गासैबो जातिखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो सुबिदा होनायनि मोनसे सुक्ति आरो थांनाय 32-33 बोसोर NDFBनि केडारफ्रा जायफ्रा गावनि न' बां गारनानै गावनि परियालफोरखौ गारनानै गावनि बिदा फंबाय गावनि बिमा बिफाखौ गारनानै सोरबा भुटानाव सोरबा बांलादेशआव सोरबा म्यानमाराव सोरबा नेपालाव थाहैना खामानि मावदोंमोन आरो गोबाङानो दासिमबो जेलाव दं आरो गोबाङानो दासिमबो केसजों मेरपेजआव गोलैना दं बे गासैफोरखौबो बोस्रांनानै मोनसे न'खराव फैफिननायनि गोजोन थासारियाव बारहावानि गेजेराव जिउ खांनायनि मोनसे सुबिदा होदों खाबु होदों आरो बेनिखायनो बे सुक्तिनि थाखाय जों गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर होदों आरो गासैबो जनगोष्ठीफोरखौ जायफ्रा इनडाइरेक्टलिबाबो जोंखौ हेफाजाब होदों थानाय बे माबानि NDFBनि थांनाय बे 34 इयार्स स्ट्रागोल बेहाय गासैबो जनगोष्ठीफ्राबो जोंखौ डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि मदद हेफाजाब होदों बिथांमोनखौ गासैखौबो बे साक्सेसनि मावगोन साफा मोनफा मोनफा अंकिरा होननानै जों गनायो आरो बिथांमोनखौ जों साबायखर दा नैबे समाव आं बिथां सिगनेटरि BTR गबिन्द बसुमतारी सारखौ जा बर'नि थाखाय मोनसे मोजां सलुसन लानानै फैबाय आरो बर' रायजो राजानिल' नङा बेयो
आराव थानाय गासै सुबुंफोरनि थाखाय जा सुक्ति खालामना लाबाय आंनि निउस 24 बड'लेण्डनिफ्राय आं सार बिथांखौ बरायबाय आरो गासै बिथांमोनखौ बरायदों खुलुमदों दा बे समाव आं दान्दिसे नोंथांखौ लोगो मोननानै गोजोननाय आंनि सोनांनिफ्राय गोजोन चेनेलाव सुजुलांना दोननोसै